खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बडलेण्ड खौराङाव आं रमेन बरा नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आर'नाइ फिल्म प्रडाक्शना मैहुर सावथुननि गोथार जागायनायखौ खुंफुंबाय। बाक्सा मुसलपुराव मुनकुमार बसुमतारी होननाय सुबुङा हानि रां लानानै खारखोमादों। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। बर' थुनलाइ मुलुगाव बयजोंबो मोनथिजानाय अनसायजानाय धरनीधर औवारी लिरनाय मुंदांखा बर' सल'मा मैहुरखौ सावथुननि महर होनो नागिरनायनि गिबि जागायजेननाय हाबाफारिखौ खुंफुंबाय होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। खौराङाव जायगा आवग्रिनो हानाय मैहुर सावथुनखौ दिहुननो थाखाय आवगायबोदों आर'नाइ फिल्म प्रडाक्शन आरो बिथोनगिरि महरै जिजास खेरखातारि बिथाङा। सावथुननि आखु आरो डायलगखौ दिथा होगोन कार्बि आंलं दकमाकानि थं नगबे कलेजनि बिबुंगोरा मुंदांखा लिरगिरि डक्टर प्रेमानन्द मोसाहारि बिथाङा। सावथुननि गुबै फाव ददेरे आरो गल'नि फावखौ खालामगोन मुंदांखा फावगिरि जुनाली दैमारी आरो अम प्रकाश खेरखातारि बिथांमोना। लोगोसे सावथुननि गुबुन गुबुन आखुथायाव फाव खालामगोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', गौहाटी मुलुगसोलोंसालि फकलर बिफाननि गाहाय डक्टर अनिल बर', पान्डु कलेज बर' बिफाननि बिबुंगोरा डक्टर प्रणब ज्योति नार्जारी, मुंदांखा फेस्ला फावगिरि दैमासा एबा मेन्डेला आरो गुबुन गुबुन मुंदांखा फावगिरि बिथांमोना। मैहुरखौ आबुं सावथुननि महर होनो थाखाय आर'नाइ फिल्म प्रडाक्शना बे थांखियानो थांनाय 16 डिसेम्बर बारायखालि गुवाहाटी गरसुक बाथौपुरियाव थानाय बड' साहित्य सभानि नब्लाङाव गोथार जागायनायखौ खुंफुङो। गोथार जागायजेननायनि हाबाफारि बायदि आलारि बाथि फोजोंनाय, आलासि सिनायथि होनाय, मान बावनाय, बेखेवथि बिबुंथि, लेंहरजानाय आलासि मोननो बिबुंथि बायदि हाबाफारिजों आबुं जानायमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारी बिथाङा। गोथार जागायनायखौ मावफुङो रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारी बिथाङा। दिनै नोंनि खाथियाव बिश्वजित दैमारी बिथाङा गावनि बिबुंथियाव बर' सावथुन मुलुगनि माखासे गोनांथार बिथिंफोरखौ मख'फायो। आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि दारै जोंनि मानगोनां धरनीधर औवारी बिथांनि लिरनाय बिनि सायाव जि मैहुर फिल्मनि दिनै बे मुहुरतनि हाबाफारियाव बर' सावथुना इयुनाव माबायदि आवगायलांनांगौ बेनि फारसेबो दिथा होयो। लोगोसे सावथुन मुलुगाव सोमोन्दो थानाय गासैखौबो बर'नि गोजाम सावथुन दायना आरो आलायरनखौ बुरखांफिननो खावलायो। मैहुर অসমীয়াত শিকাৰ কয় আৰু মানে হান্টিং তো সেই मैहुৰৰ কাহিনীটো হ'ল গোটেইটো বড় সমাজৰ যিটো দৈনন্দিন জীৱনত আমাৰ যিখিনি মানে কি কয় ব্যৱহাৰ, আমাৰ স্বভাৱ চৰিত্ৰ, সমাজ ব্যৱস্থা, খোৱা লোৱা, আমাৰ বাৰী বস্তি, এই গোটেই ছবিটো এই আপোনাৰ মানে কিবা নবেলত আছে। আৰু সেই নবেলতে বড় সমাজখনত এটা আইনা এইটো সেইটো পঢ়িলে আমি বড় সমাজখনৰ পিকচাৰটো তাত দেখিবলৈ পাওঁ। আৰু সেয়া আজি চিনেমা হিচাপে যদি ওলায়, মই ভাবোঁ আমাৰ যি আজিৰ উঠি অহা ডাইৰেক্টৰ, ইয়াৰ যিখিনি আমাৰ ৰল লোৱা হিৰ' হিৰ'ইন আছে তেওঁলোক। गोथार जागायनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' आरो गुबुन गुबुन मख'जाथाव आलासिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फावगिरिफोर आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफोराबो बाहागो लाफैदोंमोन होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। নিৰ্দেশনাত এই ছবিখন হ'ব আৰু ইয়াতে আমি শিল্পীসকলক দেখিছোঁ যে অভিজ্ঞত থকা শিল্পীসকল যেনে माखासे गोजौ थाखोनि मानिजाथाव बिथांमोनजों दैदेन जानाय सावथुना मोजां जागोन आरो बयजोंबो अनसायजागोन होनना मिजिंथिदों होनना सावथुन दिहुनग्रा हानजानि बिबान गोनां बिथांमोना खौराङाव फोरमायथियो। थांनाय 6 डिसेम्बर बारायखालि टिहु थानानि सिङाव थानाय रतनपुर गामिनि अनिल चन्द्र बर' होननाय सासे सुबुंनि मुनकुमार बसुमतारी होननाय हानि दालालि सुबुङा 2 लाख रां लानानै खारखोमानानै दं होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। खौरां मोननाय बादिब्ला हा फानग्रा बिगोमानि मुङा मुसलपुर थानानि सिङाव थानाय रामपुर नाथकुसि गामिनि गिरिश रामसियारि, हा बायग्रानि मुङा टिहु थानानि सिङाव थानाय रतनपुर गामिनि
अनिल चन्द्र बर' आरो बिसोरनि हा फाननाय आरो बायनायनि गेजेरनि दालालि सुबुंनि मुङा मसलपुर थानानि सिङाव थानाय नतुन श्रीपुर गामिनि मन कुमार बसुमतारी। मख'जानाय हाया भुगपुराव दङ आरो गिरिश रामसियारि बिथाङा अनिल चन्द्र बर' बिथांनो हाखौ फानगोन। भुगपुर गामिनि हाखौ थिउ थानानि सिङाव थानाय रतनपुर गामिनि मुस्रि अनिल चन्द्र बर'नो फाननाय जादोंमोन। हानि बिगोमा गिरिश रामसियारिया फोरमायनाय बादिब्ला हानि बेसेना गासै 10 लाख रां आरो हा बायग्रा सुबुं अनिल चन्द्र बर' बिथाङा हानि बिगोमा गिरिश रामसियारि बिथांनो गिबि किस्ति महरै 8 लाख रां होखांबाय। रादाय बायदियै नैथि किस्ति महरै 2 लाख रांखौ 6 डिसेम्बराव होनो गोनां खोथामोन। बेनिनो लास्ट किस्ति 2 लाख रांखौ थांनाय डिसेम्बर दाननि 6 खालाराव होनाय खोथामोन। खोथा होनाय बायदियै 6 डिसेम्बराव हानि बिगोमा गिरिश रामसियारिया हा बायग्रा अनिल चन्द्र बर'निसिम मोननो गोनां 2 लाख रांनि थाखाय फन खालामो। जेब्ला फन खालामो अब्ला अनिल चन्द्र बर'आ 2 लाख रांखौ मन कुमार बसुमतारीनि आखायाव हरबाय होनना गिरिश रामसियारिनो फोरमायो। नाथाय आं जेला फनजों खौरां लाहरो अब्ला बिथाङा मन कुमार बसुमतारीनि आखायाव आंनिसिम दैथायहरदो होननानै आंनो फोरमायहरो। उनावहाय जेब्ला गिरिश रामसियारिया मन कुमार बसुमतारीखौ जानबुं खालामो अब्ला मन कुमार बसुमतारीनि जानबुंखौ मोनहास'यै एबा नट रिचेबल मोनहरो। आं जेला मन कुमारनिसिम फन खालामहरो अब्ला बिथांनि मबाइला नट रिचेबल जायो। बेनि उनावहाय हानि बिगोमा गिरिश रामसियारिया हा बायग्रानिसिम गले गले जानबुं खालामफिनो अब्ला अनिल चन्द्र बर' बिथाङा 2 लाख रांखौ हरखाबाय होननानै बुङो होनना गिरिश रामसियारि बिथाङा खौराङाव फोरमायथियो। उनावहाय आं बिगोमानिसिम आरोबाव गले गले फन खालामोब्ला बिथाङा बुंबाय मा आं फैसाखौ हरखाबाय होननानै बिथाङा गले गले बुङो। आंखौ रेसपन्ड होआखिसै। उनावहाय हानि बिगोमा गिरिश रामसियारि बिथाङा मोननो गोनां 2 लाख रांखौ जुदि बावैनो आदाय मोनाब्ला हाखौ लाफिननाय जासिगोन होननानै फोरमायथियो। आं ओंखायनो बावैनो जुदि बिथाङा 2 लाख रांखौ होआब्ला आं हाखौ लाफिननाय जासिगोन होननानै थिरांथा खालामो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।